हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोलायबाय सोनाफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासे नायदोलाय नोंथांमोना माबोरै दं आंबो मोजाङै दङ नै आं दा फानलु खानो नागिरदों न'नि गायनाय फानलु आरो गोथां बारिनि फानलु खानोसै आंहा नायलांदो लोगोफोर फानलु खानोसै आंहा बानलु गुफुर थाजा लोगोफोरा खागासिनो फानलु गुफुरसो जोंना नै बे फांसेया फानलु गुफुर एसे गोसाखा जाबा मोदोमलायो लोगोफोर फानलु गुफुरखौ मोनबाय गोरलैया थाथ'थोंसै मोनब्रेनाय राफुनायखौल' खादों आं फानलु गिदिरखौ खानोसै फानलु गिदिरखौ एसे खानोसै मोननाय राफुनायखौल' खागोन फानलु गिदिरखौ खाबाय एबार थाजा खाबाबो सेवोसो फानलु गुफुर ओमफ्रायो फानलु गोलाव फानलु फिसाजों फानलु गोलावजों खाबाय आं सिखोन फैबा सानब्रै सानबाया थांसिगोन थोस ए साला अमायासो गनानै फैखुमादों थोस माखौ लानो थाइबा 5 थाखाखौ दे 5 टाका नाय ए माखौ बाथि बुखौ ini kan naik बिगला नाय केस नै आइसक्रिम जानो नागिरदों सालाया चकलेट oh चकलेट दे कयटा एकटा आइसक्रिम जानो नागिरदों नै आइसक्रिमखौ लाबाय जोंहा सालाया आइसक्रिम जानोल' बियो आइसक्रिम जासिब्ला हट बिसिनां जि आइसक्रिमल' बिबाय थायो बियो आइसक्रिमानो दामफैथिनो हाया आइसक्रिम फानलु खाखांनानै दसे जिरायथ'बाय जों लांगोनायाव एसे थान्दानो एसे गरमखा आगैया लेंबो मा लेंबो आगैखौ आगैनोबो हो मेथाइखौ दसे जिरायथ'बायलै एसे गरम जोंनि न' गुदिनि लांगोनायाव दखान जासिगोन गेलेना बेलासि गरम जाथारलै गरम बोथोर हाबनायखाय अबावबासो थांबाय खोमा नानि फै मा फै मा
जि थाबायनाय बाम जाखाया एसेबो नानिया दासो थाबायसिगोन नालाय माला लामायाव खारबोयो बेखिनियानोमोन सुनाफोर भिडिअ'आ दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्टआव लोगो मोनफिनसिगोन